बे समाव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव रादाब। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बादियै माखासे बारग' एनडिएफबि फोरनि एनआईए आरो सीबीआई केसखौ बोखारनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो बर'नि गोबां दैदेनगिरिफोर रायजो आरो मिरु सरकारजों गोबां सावरायगासिनो दं आरो खामानि मावगासिनो दं। बेनि फोरमान महरै दिनै सीबीआई केस थानाय साबा बारग' एनडिएफबि फोरा सेन्ट्रेल जेलनिफ्राय जिल्ला जेलसिम सौफैबाय। बिटिआर सरकारनि नाजानाय आरो आसाम सरकारनि हेफाजाबजों साबा बारग' एनडिएफबि फोरखौ दिनै सेन्ट्रेल जेलनिफ्राय जिल्ला जेलसिम लाबोनो हाबाय। नंगौ, सीबीआई केस थानाय साबा बारग' एनडिएफबि फोर फारियै राजेन गयारी, जर्ज बर', अजय बसुमतारी, राजु सरकार आरो करकेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय जिल्ला जेलाव लाबोनाय जाबाय। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव आलासि न'ब्लाङाव लाखिनाय जागोन साबा बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ। दिनै बे आगानसे जाफुंसारनायखौ EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिया बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकार आरो मिरु सरकारसिम साबायखर बावदों। EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिया बुंदोंदि बारग' एनडिएफबि फोरनि सीबीआई केसआ सुप्रिम कर्टआव सोलिबाय थागोन, नाथाय बिथांमोनखौ मोनसे मोजां थासारियाव लाबोनो नाजानायजों दिनै बे खामानिखौ मावफुंनाय जादों होननानै बुंदों। बिथाङा बुंबावदों दि सीबीआईआव 6 आरो एनआईएआव 52 बारग' एनडिएफबि फोरनि केसखौ रायजोआव दैथायहरनाय लोगो लोगो जिल्लाफोराव हरजोब्बाय आरो जिल्लाफोराव बिजिरनायनि गेजेरजों बिथांमोननि खामानिफोरा पजिटिभलि खारगासिनो दं होननानै बुंदों EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिया। थारैनो गोजोनथाव बाथ्रा जे बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौ नाजायै थांनाय दाखालि 1 मेआव जेब्ला जों गोदान दिल्लीयाव थाङो, निउ दिल्लीयाव, अब्ला त्रिमुर्ति जोंहा सीएम सारनि रेसिडेन्टआवनो जों बेखौ रायलायो आबुङै आरो बेवहाय जोंजों दंफायोमोन जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' आरो रोहोनगोरा एमपि राज्यो सभा आरो मानगोनां दिपेन बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मोसाहारि, बिन'येल वारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन। बेवहाय रायलायनाय जादों जे बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौहाय जे बिथांमोना गोबां सम जाबाय, जिहेतु बिथांमोननि टार्म्सआबो जोबनायहालागै सहैगासिनो दङ, बेनिखायनो शिफ्ट खालामजानायनि बेबस्थाखौ जिहेतु जों सिगांनिफ्रायनो एपिल खालामबोबाय थादों। दा बेबायदि हिसाबै 1 थारिखआवहाय रायलायनायनि गेजेरजों बिथाङा उइथिन 1 उइक जोंनि सिगाङावनो सार हिरेननाथ सारनो कल खालामबाय जे बिथांमोनखौहाय थाबैनो काजलगावआवहाय शिफ्ट खालामनांगौ होननानै। थिग बेबायदिनो बिथाङा खोथा होनाय बायदियै उइथिन 1 उइक बुंदों। दिनैनि दिनावहाय बिथांमोना काजलगावआव सफैनो हाबाय आरो जों EX-NDFB हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बाख्नायदों आरो जोङो दिनै बाख्नायनांगोन। जोंहा दिनै बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा सारमोनखौ आरो स्टेटनि सीएम सारखौबो जों दिनै बाख्नायदों। आरो जोङो दिनैनि बे लाबोनायाव साबेसे फैदों आरो सोर फैदों? दिनै बे लाबोनायावहाय गासै 7 दङ सीबीआईनि। गिबियावनो रिफिकां गयारी, ओमफ्राय जर्ज बर', करकेश्वर, ओमफ्राय आवगय, ओमफ्राय राजु सरकार बिथांमोना साबाया दिनै मोजाङै सफैबाय आरो बेयावनो थाथ'सिगोन। नोंथांमोननि मिथिनायाव साबेसे फैगोन? दायो 7 दङ। सीबीआईहा जोंहा गासै 6 जन दंमोन। दा गुवाहाटीनि 10 एफिबिएनावहाय दङ जोंहा नाब्ला सारा बिथाङा दङ। बिसोर गासै 7 दंमोन सीबीआईनि। नोंथांमोननि मिथिनायाव बाव लाबोनायनि उद्देश्यआ मा? लाबोनायनि उद्देश्यआ जिहेतु बिथांमोना बेयाव गोबाव जाबाय, टार्म्सआबो जोबहांनायलागै सहैबाय, बेनिखायनो एसे मोजां अबस्थायाव मोजां परिबेसाव दोननो होननानै बिथांमोनखौ लाबोनाय जादों। माखासे थाबोनाय EX-NDFB जिखिनि केस जायफ्रा जेलाव दङ बिसोरनि खबरा माबायदि? ओरैनोथ' जोंहा सीबीआई हिसाबै 7 दंमोन, दा सासेल'सै जोंहा नाब्ला सार। ओमफ्राय एनआईए हिसाबै दङ। एनआईएआव गुवाहाटीयावहाय दङ 52, ओमफ्राय क'क्राझाराव 1, ओमफ्राय नगाव जेलाव 1। दा बिथांमोननि केसआ जिहेतु सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैबाय, दा स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआवहाय केस वाइज हिसाबै हरजोबनाय जासिगोन। दा जोंहा फैगौ 20 तारिखआव क'क्राझाराव दङ। दिनै क'क्राझारनिफ्राय 20 तारिखनिफ्रायनो जागायजेननाय जागोन। जों मिजिंथिदों 20 तारिखनिफ्रायनो बिथांमोननि केसआबो गासैबो पजिटिभ लाइनाव खारगासिनो दङ।